अनारि ओ अनारि मोखां सुनो गोख्रै दैया लाबलाय खोमा रोजा खोनायाखै नामा हा बे मा मेगन बेरनाय नुवाखै नामा हा सरिनि फिसा आंजों माथायानो गैला बिनाव सोबनो मोनाखै खोमा आंखौ निमाहा होदो आइ आरो आफा आं बबेनि थासारियानो बिदिनोसै नो जा हे बेमा सैमाफोर आं नङालाय बाजै बे बबियासो थैनो रोङै बबि नोंनि आखलखौ नुगासिनो दं आङो बे एसेखौलाय मानो दोनबावखो जाजोबनो हायामोन नोङो थैनो रोङै बबि बेयावनो थैनानै था नोङो Aseting plastik loha lohi kagaz bohi Aseting plastik loha lohi kagaz bohi Ase loha lohi purani kagaz र Oi Allah आजिखालि लरा से लाबलाय सिगारेटआ बन्दुफोर फैसा गैथारालै दिनै हरदोब्रा एसेसो दार बिग्राय नोंना दाहार जाग्रा लोगोआ फैलायबायलै हरलायदो नोंनि खियार खलायनाय बुन्दु बिग्राय बन्दु हरदोब्रा एसेसो गैयालै बारे हरबाय थानो हायो नामा सुस्रांबाय नों हरदोरा मोनसे रादाय बायदि हरनो हागोन जुदि नों बै करिमनाव जुदि नों माल लाना होफैनो हायोब्ला नाथाय खोनासं हमजाब्ला हले आंनि दाय गैया दे जागोनलै जागोन हरलाय लाबलाय एसे जोबनां बिखारि साइस आरो माला थाब लाना फै आइदे
दै फन फैलायबाय हेल' औ डिउटियाव दंलै मा बार फन खालामबाय थायो फैसा एसे नांगौमोन बिबोनांफोरनि एडमिसननि थाखाय दालाय मानि एडमिसन दाख्लै हरनायालाय बेल' फैसायानो थाबाय थायो दोन फना खालि फैसाल' खामानि मावनो बानानै सावगारिसो आखिगासिनो दङ नोङो गोख्रै बे आंनि जि जोम आरो थोरसि लथाया सुहैखा आरो खोनासं दिनैनिफ्राय फरायसालियाव थांनो मोनला मिथिबाय खोथा मानिया नोङो दानिया फरायबावदो नोङो बबि नोंनि थाखाय आंहा मिनिजाबाय थानांगौ एफा गोजान रिउ खस्थ' खामानि मावफैस्लायस्लाय आइ आफानि हायावनो मोजाङै मावनायमोनब्ला बेनिख्रुइ साबसिन रां आरजिनो हागौमोन आं ओइ जोंदाव मा सिरिब्रा ए फै जिराय माब्रा बायफोर बन्द' गाज्रि मोनबाय नामाब्रा हस्पिटालाव जों नायनो हायिखौ गाज्रि मोनाखैलै माखौ गाज्रि मोननांगौ डेन्जार माल दंमोनलै साथामजों लोगो मोनलायबो गोबावसै थु लायनोसै एसे आं बिदियाव गैलालै बन्धुफोर आं बे लामानिफ्राय गोजानाव थांथारबाय हायोबा नोंसोरबो बे लामाखौ गारदो आंहा एसे खामानिबो दङ आंहा बेयाव थांनांगौ नोंसोरबो थांलायदो नामा दे होमब्लालाय थांसै होमबा नोंहा खामानि दंबा दे होमबा दे थाथ'लायदो मोजां थां दे नों जेबो जिंगा सिनांगौ गैया नेटआव हरसेयावनो माहाजोन जानायनि लामा दं 5 मिनिट 6 मिनिटनिल' भिडिअ शुटिं नों हर गेजेराव हरग्रा बायदि जुदि नों खोथाखौ मानियाब्ला नोंनि आंनो हरनाय फट' भिडिअफोरखौ भाइरेल खालामना होगोन आं हगार आंखौ थैनो हो बिबारि आंखौ निमाहा होदो बिबारि आं बिमा बिफानि ग्रोम हाखौ गारनानै गुबुनाव बान्दा मावहैलिया आंखौबो निमाहा होदो आंनि गोरोन्थियाव आं भुगिनांबाय अनारे आगै आंखौ निमाहा होदो आं नोंखौ बबि होननानै नेवसिदोंमोन नाथाय नों बबि नङा जोंनि न'खरनि थांना थानायनि थुक्रासे थुलुंगासो